Good morning, my all YouTube friends. नोंथांमोन बयनोबो आंनि गोसोनि गोजोननाय आरो गाहाम हामलायनायखौ दिनैनि बे फुंबिलि समाव जासिहरनाय जाबाय। लोगोफोर, नोंथांमोना आंनि बे YouTube चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो, जाहाथे बेबायदि नोंथांमोना गोदान गोदान मिउजिकनि रिमिक्स भिडिअफोरखौ नुनो हायो। लोगोफोर, नोंथांमोननि अननाय आरो सापर्टजों जाहाथे आंनि बे इउटुबाबो जेन' मनिटाइजेसन जायो, बेनिखायनो आंनि इउटुब नायग्रा लोगोफोर नोंथांमोना लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामना होदो, जेन' साफ्रोमबो बेबायदि रिमिक्स संखौहाय नायनो मोजां मोनग्रा बेक्तिफोरनिसिम जेन' सहैयो। आंनि खावलायनाया बेनो, आंनि लोगोफोर, नोंथांमोना आंनि बे रिकुवेस्टखौहाय खोनासंनानैल' थानाय नङा, नोंथांमोना लाइक, कमेन्ट, शेयार थारैनो खालामना होगोन होननानैहाय आं नोंथांमोन बयनिसिमबो भरसा खालामनानै थाबाय। नोंथांमोना जेन' लाइक, कमेन्ट, शेयार खालामना होयो। हामबायसै, बेखिनिखौनो खावलायनानै आं दोनथ'बाय। आंनि लोगोफोर, गुड बाय, गुड मर्निं।